गोब्राब नाजानायनि गेजेरजों जाफुंसार जानो हादों सासे बर' आइजो। मोनसे समाव कनकलता बान्था मोननो हानाय निजिरा बसुमतारी बिथांजोआ दायो गोबां खामानियाव आखा-फाखा। गावनि न'आवनो गंसे जि दाग्रा खुलिना सा 35 लाइमोन आरो आइजोफोरखौ खामानि होगासिनो दं निजिरा बसुमतारीया। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय सनापुर गामिनि थागिबि एबा मोनसे समाव कनकलता बान्था मोननो हानाय निजिरा बसुमतारीया गोख्रों नाजानायनि गेजेरजों जाफुंसार जानो हादों। बिथाङा आथिखालाव गावनि न'आवनो गंसे जि दाग्रा इसानसालि गायसननानै सा 35 सिख्ला आरो आइजोफोरनो गसंथानो हानायनि राहा खालामनानै होदों। निजिरा बसुमतारीया हारि धोरोम बासियालासेनो बयखौबो गाव गसंथानो हानायनि खाबु होगासिनो दङ। नाथाय जि दानायल' नङा, गासै 26 बिघा हायाव साहा आबादबो मावगासिनो दङ निजिरा बसुमतारीया। खुलुमबाय बड'सा नायगिरि नोंथांमोननिसिम। आङो दायो दङ बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय 2 नं जामगुरि। बे 2 नं जामगुरियाव बिथां बायद'आ गोबां समनिफ्रायनो नाजाबोबाय थानानै बिथाङा जाफुंसार जानो हादों। बिथां निजिरा बसुमतारी बायद'आ दायो आसामनिफ्राय मोनसे बान्था मोननो हादों। बिथांजों जोङो दान्दिसे सावरायनो थाखाय बिथांनि सेराव फैदों। आब' दिनै थांनाय माने देग्लाय दाननिनो थांनाय 20 सेप्तेम्बराव माने कनकलता थैनाय सान नालाय, बेहाय माने कनकलता बटा होननाय माने बान्थाखौ होनाय जादों आरो आंगुरलता बायद'आ आकाशदीपनि बायद'आव, जाय बायद'आ माने बिजेपि गभर्नमेन्टनि मर्चा महिलानि बिबानाव थानाय, बिथांनि आखाइजों होनाय जादों आरो कनकलता बटा। दङ आङो बे इन्डास्ट्रि खुलिनाया आंनि मोनसे जिउनि थांखिखामोन आरो गोबां बेनि गेजेरजोंनो आङो माने माखासे बेखार माने थानाय सुबुंफोरखौ माखासे इंगेज खालामनायनि आंहा थांखि दङमोन। बे थांखि बायदियै माने आङो इन्डास्ट्रिखौ खुलिनाय जादों आरो बिदिनो आङो साक्सेसबो जानो हादों। गोबां आइजोफोरा आंनियाव जि दानानै गाव गावनि जिउआव माखासे गोनांथि नांगौ रांफोरखौ खामायनो हादों आरो। दायो बेसेबांसो बेयाव आइजोफोर दङ? दायो न'आव एसे खम आरो खाथियावनो मोनसे इन्डास्ट्रि आं तयार खालामबावदों, जगार खालामबावदों, बेहायबो थायो। आरो बेनिफ्राय दा सोरहाबा माने आंनाव थानो सुबिदा गैयै मानसिफोरखौबो आङो बिथांमोननो न' थांनानै खुन्दुं राननानै हैदों। आं 35 सा न'खरा दा आंनि बे जि दानायनि गेजेरजों माबा मोनसे जिउआव रां रुफा एसे खामायनो हानाय जादों आरो। दायो नोंथांनि खामानि मावग्रा बिथांमोना गासै बर' ना गुबुन हारिबो दङ? बिथांमोना गोबां माने बागाननि आदिबासिबो दङ आरो कार्बि सुबुंफोरबो दङ आरो बिदिनो रान्दि आइजोफोरबो दङ आरो न' बां गैयै गथ' गथाय लानानैबो दङ आरो बेहायनो स्कुलावबो फोरोंनाय जादों बिथांमोनखौ। बिदिनो मालाबा थांफिनो मालाबा फैयो। ओमफ्राय गोबां मानसिया माने गोबाव सम दाबाय थाया, बिदिनो 1 बोसोर 2 बोसोर सोरबा 6 मास दानानै थांलाय फैलाय जाबाय थायो आरो। ओमफ्राय माने गुबुन गुबुन माहारिफोरनि माबाबो दं आरो दाग्राफोरबो। नोंथांनि बे इन्डास्ट्रियाव जों बर' हारिनिल' सि मोनो ना गुबुन हारिनिबो जि मोनो? आं माने जोंनि बर' हारिनिल' जि मोननाय जाया, आं सम सम बेखौ दायो। मानो होननानै बुंबा इन्डास्ट्रियाबो थांनानै थानायनि मोनसे सिमां नुनांगोन आरो माने गुबुन जेराव माने प्रफिट जायो आरो लाब जायो बेखौबो जोङो इन्डास्ट्रिखौ फोथांनो आरो दाग्राफोरखौ मोजाङै बिथांमोननो माने पेमेन्टफोरखौ होनो थाखाय सिन्था धारा खालामनो गोनां जानायनि थाखाय आं बर्डार सेरावनो थायो, अरुणाचल बर्डार। आं अरुणाचलनि जिखौ बांसिन डिमान्ड जानायखाय बिथांमोननि जिखौ बांसिन दानाय जादों आरो। दायो नोंथाङा अरुणाचलनि जि दायो होनना बुंदों गोबांखौनो, बेवहाय नोंथाङा बोरै साप्लाय होयो अरुणाचलाव? बिथांमोना माने बर्डार एरियाखा नालाय, हाथायाबो खाथियाव, गोबां बर' हिन्जावफोरा बे हाथायाव फानहैखायो। बिथांमोना आंनिफ्राय बायनानै लाङो आरो गोबां अरुणाचला खाथिखाय बिथांमोना गावसिनाव इन्डास्ट्रि गैया हिसाबै आसामाव फैनानै माने इन्डास्ट्रि हाबनानै गावसोरनि नांगौ मुवाफोरखौ नागिरफैखायो। दा बिथांमोननि डिमान्डखौ दाखननो हाया आरो, मोजां सोलियो। नोंथाङा बेवहाय अरुणाचलनि जि दानायाव बेसेबांसो लाब थायो बायसा?
बे जि नायै जि गोबां अरुणाचलावबो गोबां थाखोनि हारि दङ जेरै थांसा हारि होननाय दङ मिजु मानसि दङ ओमफ्राय थागिन मानसि दङ आरो आपातानि आदि दङ आरो बिथांमोना गावबागाव ट्रेडिसनेल मोनसे मोनफा ड्रेस थायो बे ड्रेसफोरखौ दायो आरो बे ड्रेसफोरा माने कुवालिटि दङ बिथांमोननि जिया बबेबा मुगाखौबो सोलियो आसामनि मुगाया बिथांमोननो जि खम होनो बेहायथ' जेनेबा 1000 गाहाम लाब थायो आरो बेहाय जि खम दानो हायोबा मुगानि दानो हायोबा 1000 बा 1500 बेबायदि थायो आरो गासैबो पार पिस आरो 50निफ्राय आराम्भ जायो आरो 50 रांनिफ्राय माने जागायजेनो आरो गांफ्रोमबो जियाव 50आ मोनखायो 100आ मोनखायो आरो 300 500 बेबायदि थायो आरो बिथांमोननो बोरै बुजायो नोंथाङा बे गांसे बे दाग्रा बिथांमोननो आं जेबो खस्थ' जाया मानोना बिथांमोननो आङो पार पिसै होयो आरो बेसेबां पिस बिथांमोना दादों बे पिस हिसाबै बिथांमोना फैसा मोनो आरो आबाद बिथिङाव जों एसे आवगायनो सानदों नोंथांखौ खोनादों साहा आबादाव बिराद गोसो होनानै खामानि मावबोदों होनो नोंथाङा दायो साहा आबादाव बेसेबांसो बिगा मावदों माने साहा आबादखौ आं जोबोर मोजां मोनो साहाल' नङा गोबां आबादखौनो मोजां मोनो गायनाय फुनाय मावनाय दांनाय आरो उन्दैनिफ्रायनो आंहा मोनसे हुदा दंखायोमोन जाय हुदाया आंखौ न'खरावनो फोरोंबोदों आइया आंखौ खोब फोरोंबोदों बाबाया आंखौ खोब फोरोंबोदों ओमफ्राय आंनि फरायनाय लेभेलफोरा खोब खामानि मावनाय हुदाजोंनो सोलिबोदों नालाय ओमफ्राय आं हाबा मावनायखौ जेबो गोरा मोना आरो समखौ माने आङो थोनायसो मोना आरो बेबायदि हाबा मावनो मोजां मोनो आरो हाबा मावनो मोजां मोननायखायनो आङो साहा आबादा खोब खस्थ' आरो बे गोबां खस्थ'बो खालामनाङो बेखायनो आं साहा आबादखौ गायजेननायाव आं गोबां खस्थ' मोनदों ओमफ्राय खस्थ' मोनदोंबाबो गायै आं उनाव गोरलै मोनबाय ओमफ्राय दायो आङो 26 बिगा दासिम आग बारायबाय आरो गायनो थाखाय आंहा जा जगार खालामबावदों थांखिया बेनो आरो जे आंनि थाखायथ' आङो गावनि आखाइ आथिंखौनो सम्पति बायदि मोनो आरो थांनानै थानायाव आं जेबो रांखान्थिनि गोनांथि होननानै आंखौ साननानै लाला मानोना आंनि थांनानै थानायखौ आङो लामाखौ मोननाय बायदि मोनदों आंनि बायदिबा नाथाय आंल' मोनजानानै गोजोननाय मोनाखै माने जोंनि गामियारि मानसि बा गोबां न'खरनि दुखु गोनां बिथांमोननि हिन्जाव माहारिया गोबां खस्थ' जायो आरो नोंथांमोनाबो मोनथिगौ दिनै आसामाव थानाय गोबां बर' आइजोफोरा बेसेबां बेफार आजार मालाबा ट्रेनफोराव थांनानै फैनाय बेफोरखौ आङो माने नुनाय लोगो आंनि गोसोआव नट जायो आरो बिथांमोननि दुखुआ आंनिबो मोनसे दुखु होननानै आं साननानै लायो दा बैफोरखौ जेंनाखौ आं माबा मोनसे फर एग्जाम्पल जानो हागोन नामा माबा मोनसे बिदिन्थि जानो हागोन नामा बेखौ साननानै माने आं समाजाव बाथ्रा बुंनायजों लोगोसे आं गावखौनो माने आं जि बाथ्रा बुंदों बे ओंथिखौ लाखिनो थाखाय आं गाव खर्म मावनानै आबादखौ मावो आरो आबादखौ मावनायाव आं साक्सेस जाबाय दायो जेन'बा मासाव 40 कुइन्टेला फैयो मालाबा 35 कुइन्टेल खमबाबो 30 कुइन्टेलनि बारायाथ' फैखायो दा बे हिसाबै राङाबो गाज्रिदाय नङा दा 35नि गोजौआवनो दासिम मोनगासिनो दं मालाबा 45सिम जादों फार्स्टआव दा बे हिसाबै साहा आबादखौ आं मोजां मोनदों आरो गोबां मानसिफोरखौ आंबो थुलुंगा होबाय दा बे ओनसोलाव जोङो सापात गायजेननाया खोब खम सुबुंमोन दा बोरि हाखौ बयबो मुगैयोमोन नाथाय बोरि हाया दा थोला जाबाय आरो गोबां मानसियानो साहानि मोनसे मिजिं लानानै देग्लाय साहा आबादखौ बेहाय गायबाय थादों आरो साहा आबादनि गेजेरजों थांना थानायखौ गोरलैखौनो नुदों आरो मानो होनना बुंबा मोनसे मेजारमेन्ट खालामदों जाय हायाव बोसोरसेयाव माइया जेसेबां मोनो साहा आबादा 5 बोसोर बा 6 बोसोरनिया सानसेयावनो मोननाय जादों आरो हिसाब खालामोबा माइनिफ्राय बहुद बारा ओंखारो आरो जों बयबो मिथिगौ आरो बेखौ दा बे लेभेलनि थाखाय आं साहा आबादखौ खालामनाय जादों आरो उनावहाय नोंथाङा साहा आबादखौ बारिबावनायनि थांखि दङ नामा आंनि थांखिया जेबो जाथ'वाखै आरो बुंनो थाङोबा आं माने मोनसे बेनो आरो आं बे खोथाखौनो बुंबाय थादों आरो थांनानै थानायाव माबा मोनसे सोरजिलांनो हागोन नामा आरो बे सोरजिनाया थगायनाय लामाजों आं लुगैयाखै गामियारिया थगायलायनायजों जोङो खामायनो हाया बेथ' सैथो खोथा समा रावखौबो जोंनो खेमा होआ खिन्थु गावनि खाफालनि गोलोमदैखौ हायाव थरथिंसे दोननानै जे मेहनत खालामो बेखौ खोब गथि बयबो बाहायो जों बयबो आबादारिया मोनथिगौ आंबो मोनथिगौ बयबो मोनथिगौ जायफोरा माने दिहुननायनि खाबु लानानै दिहुननानै जायो बेफोर बिथांमोना मोनथिगौ दा बेहाय आं बेखौनो सानदों जे एरियानि मानसिफ्रा
अबेबा राजनिथि ओंखामाबो जोंनो थोआ अबेबा समाजनिथिं ओंखामाबो थोआ बा सरखारफोरनि ओंखामाबो थोआ जों गावनि आथिङाव सानसे गसंखानांगोन आरो जों गावल' गसङोबा जों गावखौ गोजोननाय मोना गुबुनखौ लाफानानै जुदि जोंनि बर' हारिया डेभेलप जायोबा बा खाथियाव थानाय दुखिया माहारिया डेभेलप जायोबा जों गावखौनो गोजोननाय मोनो दा बे बिजोंजोंनो आं गावनो खस्थ' खालामनानै दिन्थिनानै माबा मोनसे बे जोनोमाव माने मावनायनि गेजेरजोंनो साक्सेस जानाय गुबुनखौ एडभाइस होनो हागोन नामा थांखिया बेनो आरो नोंथाङा आइजो हिसाबै इसिबां नाजानायनि गेजेरजों खामानिफोरखौ जाफुंहोनो हादों उनाव माखासे आइजोफोरखौ मा खावलायनो सानो दा सर आं बेखौनो खावलायनो सानो आरो दे जिउआव जों गोबां बर' माहारिया जेसेबाङानो जाया मानो दुखिया माहारिया दाबो बांसिन दङना बे दुखिया माहारिया जों माबायदियै गावनि आथिङाव गसंनानै थांनानै थागोन बेखौ बांसिन सिन्था खालामनाया मोजां आरो आं बेखौ खावलायनो सानो जोंनि आखाइ आथिं गोसो मेलेम बेनो जोंनि थाखाय सम्पति जों बेखौ मोजां बेबहार खालामनो थाखाय स्टाडि खालामोबा बेनो बिराद गिदिर जोंनि थाखाय सम्पति आरो बे सम्पतिखौ जों बयनिबो न'खर न'खराव दंखायो देट मिन्स सम्पतिया बेनो जोंनि आखाइ आथिंखौ जों दलद दोननाङा आरो समखौ जोङो मालाबाबो बेखार खालामनाङा गोबां लाइमोनफोरा दिनै गाव गावनि थांनानै थानायाव समफोरखौ बेखार खालामगासिनो दं जों समजों खारफानो हायाखै इक'नमिक्स जि बेलेन्स बे बेलेन्सआ माने बे बेलेन्सजों जों खारफानो हायाखै मानोना दिनै नोंथांमोना मिथिगौ मुवा बेसादनि दामफोरा गोदो जेसेबां दंमोन दिनै बारा जाबाय नाथाय जोंनि खामायनायनि हारा दासिमबो बारायनो हायाखै अब्ला जों जिउआव थांनानै थानोबा माबा मोनसे गसंनोबा जों माबा मोनसे मावखानांगोन जिहेथु जों उदैनि गांनायखौ बा उदैखौ सुफुंनो आरो मोनसे न'खरखौ जाफुंहोनोबा जों माबा मोनसे मावखानांगोन बैखौ मावनोबा जोङो दिनै हायद्राबादाव थाङो दिल्लीयाव थाङो जों सानबेसे दिल्लीयाव हायद्राबादाव थांनानै न'खरखौ सालायनो फारसेथिं हौवा माहारिफ्रा दिल्ली बम्बाइआव थांनायखौ नुदों हिन्जाव माहारिया गारि गाखो एम्फौ बेफार माने मैगं बेफार खालामदों नाथाय फारसेथिं न'खराव नायोबा बिथांमोननि गथ' गथाय जि न'खरानिखि सोलोंथाइनि माबा प्लेसमोन प्रथम नङा होमबा जागायजेननाय बे न'खरनि गाहाय फोरोंगिरिया जुदि बेफाराव हाबनांगौबा हौवायाबो हाबनांगौबा हिनजावाबो हाबनांगौबा बै न'खरनि गथ' गथायफ्रा मा जागोन होमबा जों सेल्फ प्रडाक्सनाव गोबां माने जोंहा डिफेक्ट जाबोदों बा जोङो सोलोंथाइ बिथिङाव जों जेरैबायदि गियान होनांगौ बेखौ हायाखै दा बैफोरखौ गासैबो न'खरखौ डेभेलप खालामनो थाखाय जोंहा माबा मोनसे खामानि नांगोन बै खामानिफ्रा जों गोजानाव थांस्लायस्लाय जायगायावनो माबा मोनसे मावनो हागोन नामा जोंनि गथ'खौबो नायनो हाबाय जों गावबो गसंनो हाबाय नैबेबायदि बिथिंखौ लानानैनो आं नैबेफोरखौ माने सोरजिनाय जादों आरो मावनाय जादों नोंथाङा गोबां जि दानायनि गेजेराव बा बोरै खामायो बेखौ फोरमायबाय आबाद बिथिंनि गेजेराव फोरमायबाय दायो नोंथांनि न'खरनि सोमोन्दै एसे सावरायनो सानदों नोंथांनि न'खराव माबोरै सोलियो बा साबेसे दङ दायो दा बुंनो गोसो गैयाबाबो सैथो खोथाखौ आं बुंनांगोन दा आंनि जारिमिनखौ बयबो मिथिगौ ना मिथिया आं मिथिया हौवासा सासे एमकम दा क'क्राझार इउनिभारसिटियाव फरायदों हिन्जावसा सासे एमएससि फरायगासिनो दङ क'क्राझारावनो फरायनाय जादों आरो बेनिफ्राय सासे गथ'आ गुबुन हारिमोन बे गथ'आ एसे आलाय सिलायमोन नाथाय गावनि फिसाजो बानायनानै बेनोबो एसे धन सम्पति होनानै आङो हाबा हरदों दा बुंनो थाङोबा आं नैबेखौनो सानदों आरो आं जिउआव मोनसे एक्सपिरियेन्स मोनदों जे गथ'खौ जोनोम होबानो जाया गथ'खौ खांनाय पालन खालामनाय आरो बेनो लामा दिन्थिनाया जोंनि देरसिन गुन आरो जों जुदि मोजां बिमा बिफा बिमुं मोननोबा गावनि गथ'खौ जों मोजां खालामनाया बिराद गिदिर माने धर्म एबा जोंनि मावनांगौ हाबा आरो मानो होनना बुङोबा जों आसान खेरा गानोबा जेसेबां समायो बेनिफ्राय बांसिन जोंनि गथ' गथाया मोजांबा जोंनि महरखौ समायनाय आंनि माने बिबेका हमनो हायो आरो माने गथ' गथाय ओमफ्राय आखल आखु बे जोंनि आसान खेला माला फोथा आं बेखौ बुंनाय जाबाय आरो आंनि बिबेका बेखौ थोनो आरो खोनानो मोनदों नोंथाङाबो सासे मेडाममोन होननानै खोनानो मोनदों बेनि सायाव मा बुङो बे सैथो खोथा आङो माने जेब्ला आं उन्दैयाव लेखा फरायो खोब खस्थ'यै फरायदों आं बेखौबो बुङो 6 किल'मिटारखौ आङो सानफ्रामबो थाबायनाङोमोन आरो फैनायाव 6 किल'मिटार थाबायबोयो 7:30 आङो ओंखारो बिनिफ्राय आरो माबायाव 10 बाजियावसो माने 10 बाजियावसो स्कुल मोनहैयो ओमफ्राय आरो क्लास खालामनानै बे क्लासखौ आं सानसेबो एबसेन्ट खालामामोन आंनि फोरोंगिरिफ्रा जोबोद मोजांमोन ओमफ्राय दा बिथांमोनानो एडभाइस होनायाव आङो माने बिए खौ पास खालामदों 96आव ओमफ्राय पास खालामनायनि उनाव आंहा जिउआव माने
ओरैबायदि जाबाय आङो माने क्लास 9 आवनो डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि जादों जाथिनि बिराद गिदिर हंकट माने जाय खैफोद बे खैफोदाव आं बारसोमदों आरो बारसोमनानै डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि जानानै सानफ्रामबो जोङो प्राय 20 किल'मिटारखौ थाबायोमोन बेबायदि आरो ओमफ्राय बे आबसुनि मुभमेन्टआनो बुंनो थाङोबा आंनि जिउआव माने जातिखौ सिबिनो फोरोंदों आरो बे जातिखौ फोरोंनो सिबिनायनि गेजेरजोंनो आं माने आंनि पार्सनेलिटि लाइफखौबो आङो माने बिदिनो दाबोनाय जादों आरो दायो जोबथारनायाव रायजो राजाफोरखौ मा बुंनो सानो रायजो राजाफोरखौ जाति हिसाबै हारि सिबियारि हिसाबै जोंहा गोबां बुंनांगौ खोथा दं दा आं गाज्रिखौ बुंनो लुगैयाखै बा आंनि बिबेका बेखौनो थोना आं डेभेलप जाजानो लुगैयो मोनफ्रोमबो न'खरखौ आङो जौगाजानो लुगैयो गोबां जाति संगठनफोर दङ बे संगठननि दैदेनगिरिफोरखौ गाव मा मावदों मा मावाखै बेखौ बेलेन्स लानानै बाथ्राफोरखौ बुंजानो लुगैयो आंनि नोजोराव आं माने गावजों गाव नांलाय खमलायखौ मोजां मोना आरो आफाद धोरोम जेखौबो माने आङो मान होनो लुगैयो मोनफ्रोमबो आफादखौ आंनि बायदिबा आं मान होयो आरो आं मोनफ्रोमबो आफादखौ बेखौनो खावलायो आदर्श मोनसे थानायखौ लुगैयो आरो दैदेनगिरिफोरखौ सासे दैदेनगिरिया जेसेबां कुवालिटि थानांगौ बे कुवालिटिखौ लुगैयो नाथाय माबेबा संगठननि दैदेनगिरिफ्रा संगठननि दैदेननायखौ लानानै संगठननि बिबानखौ लानानै गोग्गा जायो बेखौ आं दुखु मोननाय फोरमायनो लुगैयो नाथाय आं बेखौ मोनफ्रोमबो संगठनाव माखासे दैदेनगिरिफोरखौ नुयो खिन्थु बुंनो हानाय गोहोआ माने जोंनोबो होजोबाखै नालाय आरो बुंनाया मोजां नङा होननानै आङो बेखौ गेजेरावनो बुंनो लुगैयो आरो नोंथाङा धोरोमनि बेलायाव गोबां एक्टिभ दङ होननानै जोङो खोनानो मोन्दों मा बुङो आं धोरोमनि बेलायाव गासैबो धोरोमखौ आं बिराद सनमान होयो आरो गिर्जा नुयोबा मालाबा मस्जिद नुयोबा आंनि गोरबोआ नोंनिनो मोनसे पेलेबसे होननानै आङो सिबियो आरो उन्दैयावबो आङो सिबियो आरो ओमफ्राय मोनसे खोथाया आं ओरै सानो आं बाथौ धोरोम नोंथांनि न'खराव दायो बाथौ मन्दिरनि गोबां समायना रमायना मन्दिरबो नुनो मोनदों बेखौ आं थांना थानायाव बेखौ सिन्था खालामदों आंनिया ओरैबायदि आरो आं मोजां न'आव उन्दुनानै लेप टसकआव उन्दुनानै आं गोजोननाय मोनाखै जाय आंखौ सोरजिदों बे सोरजिगिरियानो जादों आफा इसोर बे आफा इसोरखौ आं ओरैबायदि बुंनो लुगैयो आफा इसोरनि न'आ माने आलाय सिलाय मालाबा एम्बु गाखोयो मालाबा सस्रमा खुरो सिथ्राबो खुरो बेखौ आङो नाहर सानबाय थायोमोन आरो आंहा एसे मोजां न'आव उन्दुयो बैसां गोजौ ओमफ्राय आफाखौ आं जालदाब दोनो इसोरखौ आं जालदाब दोनो अब्ला आङो आंनि न'खौ आं लुनायनि सिमां दङमोन मोजां न' नाथाय आं सानदों माने आंनि न'खौ लुनायनि सिगां आं आफानि न'खौनो लुग्रोसै थांखिया बे आरो आफाया मानोना आंखौ सोरजिदों साफ्रोमबोनि फोरोंगिरि आइया आंनि थाखाय आफाया आंनि थाखाय गुरु आरो आइ आफानि गुरुआ इसोर फोरोंगिरिया आंनि थाखाय गुरु आं बेफोरखौ जेब्लाबो गोजौआव दोननानै हाबा मावनो लुगैयो मान होनो लुगैयो ओमफ्राय कर्म खालामनायनि बेलायाव आं बेखौनो आं गाव मा मावदों बे बेलेन्सखौ आं मोनायाव हिसाब खालामो आरो थारैनो आं गोरोन्थि मावबाय नामा आं गोरोन्थि मावबा थाबनो खेमा बिनो बिराद मोजां मोनो आरो आंनि गोरोन्थिखौ सोरबा बुङोबा आं बेजों बिरोध बुंनो लुगैया आङो नंगौथ' आरो आंना गोरोन्थि जाबाय होननानै आं थाबनो मिलायनो लुगैयो मानोना माखासे धोरोम लेखा आं फरायो बे धोरोम लेखाफोर फरायनाया आं बाथौनिबो फरायो ओमफ्राय गुबुनखौ आं बांसिन फरायनो मोन्दों मानोना जिहेथु बिथांमोना एसे पपुलार बेखौ आङो फरायनायनि गेजेराव आं मोनसे नोजोर नुदों इसोरा सासेयानो ख्रिस्टान जा हिन्दु जा मुसलमान जा नाथाय आं बाथौ सिबियो बाथौनि ओंथियानो बेनो जे आइया आंखौ बाथौ सिबिनो फोरोंदों आं बेखौनो बुङो गुबुन मानसिया बिराद गिदिर बिल्डिं लुबाय नाथाय बाथौनि थाखाय बिल्डिंआनो गैयाबा होमबा आं गुबुन न'खराव मानो थांनो आंनि गेग्रेब न'खौनो बिराद समायना खालामसै नामा थांखिया बे आरो बिनि थाखायनो आं बाथ्राबो बुङो आरो आंनि सिलायाव थानाय हाग्रा दुनाय सिलाखौनो आङो मोजां समायना खालामोबा गुबुनाबो बेखौ नायनानै आखाइ फारनैजों खबजबनानै खुलुमहरगोन बेखौ बे फिलिंसखौ आं लाबाय थायो माने ओंखायनो आं गुबुन धोरोमाव मानो थांबावनो इसोरा गासिबो एखे आं बयखौबो मान होयो नाथाय आंनि थांखिया मा बाथौआबोथ' आंनिनो इसोर जेराव माने आइयानो आंखौ फोरोंदों बाबायानो आंखौ फोरोंदों अब्ला आइ बाबानि बिमुंखौ लानानै आं बेखौ समायना खालामबा आइ बाबानि आत्मायाबो गोजोनगोन खोमा बा बेखौबो बेहायबो इसोर दं होननानै जोंनि गोसो गोरबोआ बोगोन खोमा होननानै आङो माने बे गेग्रेब न'खौनो आं बिल्डिं लुनायनि सिमां नुदों आरो बिथां निजिरा आब' बसुमतारी बिथाङा गावनि जा रोंगौथि बा
इन्डास्ट्रिनि सायाव धोरोमनि सायाव आबाद बिथिंनि सायाव आरो बिथाङा गाव बुंदों जे सासे फोरोंगिरिमोनबो होननानै बुंदों बिथाङा गासैबो खामानियावनो आखा फाखा उन्दै समनिफ्रायनो बिथाङा जोबोद खस्थ' खालामनानै बिथाङा सोलोंथाइ बिथिङावबो गोबां सोलोंबोदोंमोन बा आबाद बिथिंनि बेलायावबो गोबां सोलोंबोदोंमोन आरो दानाय लुनायनि खेथ्रआव बिथाङा जोबोद आखा फाखामोन होननानै फोरमायदों बिथांखौ जोबथारनायाव जोंनि बड'सा रादाबनिफ्राय साबायखर थाबाय गोजोन्थों दे